हानला नुबाय दाउसिन दाउसिन आब'। उफाय गैया, ओरैबायदि लेथ्रा खालामजोब्बाय मोनबाय। आयै, थ' आब' जिरायथ'। जारलासो गुसुखा, ओरैबायदि डिस्टार्ब गोबां नुयो। हायाबानो जाबाय दि। बेना ब्रिं ब्रिं ब्रां ब्रां। औ, बे बिदि थाबा जिबौ गैखाया। औ, खोन्था होनदों आङो। बेखौनो गिदों, मोजाङै नायहाय। जिबौ मा मा थाखायोना बिदि बासायाव। बे दाउसिन ब्रिं ब्रिं फैयोना आब', गिदोंना आङो। लाइट सावनानै दोनबाय थानांसिगोन। थ' बे माबा भेन्टिलेसनखौ फाहामब्लानो जायो। हनै बे दाउसिनि थाखायनो खेवबाय थानाय जादों मोनबाय। मोनाखै, अन्थाव बाथावहाय मोनदों हा। मानैल'। मानैल' गैया। गैलाथ'। आयै, दासो गोरलै गोरलै हनै। बै खारथ'ना थानानै बै बायहेराव। हनै हनै गोलैनोसै हनै। दैलाखिनिखौ लाखिनांहाय। गोलैनोसै आब' नायसाय। गथ'खानालाय। औ, मोनबाय खयथा? मानै। हा, आयै नायनि, इ अन्थाव बाथाव नै, उफाय गैया। नोंसोरखौ हानाबा एथ' लेथ्रा खालामबाय जोंनि न'खौ। माबाखादो, मैलाया सिबखादो, आं हासिब लायनोसै। आयै, बेसारा मेगन सोनानै दोननो नागिरबाय बेहालाय नै। आयै, नै मासेबावना ना बेनोखा? ए, मानैल' ने? उफाय गैया, नोंसोरखौ सोर लाबोनो होना आल्ला। जोंनि न'आव दाउसिन बासा लाग्रा गैलायबावबाय, बिसोरसो थाग्रोबाय। र' र' जाबाय। माबाखौ सोला। मा? नानि फैदों नालाय नै आदानि फिसाजो बे लाबोदों आरोना, आइ हरफादों न'आवनि। लोगोफोर, न'आवनि लाया एकदम फ्रेस फ्रेस। दासो मा बाबा ओंखारसाय गोथाव, दासो मावना हनै लाइखौ बिदि सायबासो गोथावनो नै आखाइजों, मिथिबाय दा रायजोफोर? बिदिसो सायनानै जानांगौनो। जाबायहाय, थोसिगोन। साब्रैल'खा, साथाम बाबुथ' जाखाया। जाबाय, बन्द' कर। ग्रोनोसै। बोरायनो ओंखाम होग्रोनोसै आङो आंनि। आयु, सफाया बुंजोब्बाय नै सिया, बाबुनि सि, ओमफ्राय फर्दा, सुइटार गोजाम, माने गोजाम गोजा आरोना बे सिया गासिबो। सानफ्रामबो न'आव गानग्रा माखासे, ओमफ्राय माखासे गानै। ओरैबायदि गोबां मा मा सि ओंखारखो नै। आंनि थफिबो दिनैसो मोनबाय, दिनैसो मोनबाय, मिनिथाव आंनि। ओमफ्राय नै ब्लाउसबो मोनबावबायसो। ओमफ्राय सेन्देलफ्राबो बिदिनो लोगोफोर, मेरला दङ। र' सेन्देलखौबो आङो दिहुनजोबनि, दिनै सुजोबनांगोन, टाइमबो गैला नालाय। नै गासिनबो सफा खभार माबा माबि गोजा आरोना। ओमफ्राय नै ओरै दंबावसो, आयो थैखागोन, दंबावसो लोगोफोर। आयु आयु, बे सुनांगौ माखासे बेग बायदिसिना आरोना बियो बेग, ओमफ्राय बाबुखौ बाग्रा बायदिसिना। बेखौ माखासे सायख'नांगौ, माखासे दोननांगौ, माखासे गारनांगौ आरोना। बेयावहाय बेबायदि सि दङ नाय। फर्दाबो गैया नै, न'आ सुदों सेस, बुगारजोबनांगौ खोरखिफ्रा। बोरायनो हैग्रोनोसै आङो नै, बायहेरायाव जादों बियो। हास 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 हास, आरो बिजों दालाबोसै बाबा, साफा जाखाबाय बिजोंहाय। लाइ भाजा। नै आंना बोराया बेस्रा जालाबायो ओंखामखौ जेराव होयो बेहानो, जेराव होयो बेहानो जायो बेसारा। माइ दुलि खाथियाव नै बायरायाव जादों। ओरै माइ लामदों नै, नै सान्दुंआनो गैलाबो। आदै मैया ओरैबायदि गोसा हाबदों आथिङाव, आयु माइयाबो बिदि हाबो हाबजाफेराखैमोन आं। नै बेखौल' लामनोसै लोगोफोर, हास्लाबला नालाय दिनबो गैला। ओमफ्राय सान्दुङा दाखालिफोर गैयामोन ना, निहोर खुदोंमोन, बेखायनो लामनो मोनाखै। बेखौल' एसे जानो आन्था लामबाय, ओंखाम गोरलै जानो। है सोरनि न'आव सिया बिदि जायो नायदो लोगोफोर। आयु सियानो सि नै जायगा थोआ नालाय सियारावबो लामबाय। बेहाबो जाबखो जाबखो दङ नै, ओरै सि गोजा। आयु नायदो बेसेबां लामदों। Mami, औ औ बाबा। Mami nasay. बेफोरो रान आयु लाइन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै फर्दा सुबाय दिनै लास्ट खम्बल फर्दा सुनाया जोबजोब्बायहाय दिनैहाय। औ बाबा। माबे माबे अ दाउसिन बासाखौ बाबाया हनै बेयाव दोनबाय, हनै आराम जाबायना। जा डिस्टार्ब खालामोना बिसोरो। हो नायनि नायनि आयै खुगाया सि बाबा खुगाया। औ दङ दाउसिन फिसा दङ दा बेयाव। जेबो दा खालाम दे। बिमाया गैया, बिमाया बायरायाव आदार लायो, बिमाया आदार लायो। माबायदि रायलायग्रा जाखो बाबा नों? आयु हाजों गेलेनाय आयै नायजाला गुनथुं थुथुं थि। ओमफ्राय हाखौ बिदि लाबोबाय, आंनि बिबार दोनग्राया नोंनि बिदिसो जाबाय थि।